ताम खाइमान नाया मंत्री भाई आं कैमेरा बसाई छौ शुक्ला चरण नो ताकुक शुक्ला भाई आनी कुनो दुश्मनी करिए शुक्ला चरण नवातिए की खरंगनि बरनां छौ तुलासी को गो तागां जे जागा बसाई दङ दुइजन बरनो ब नक तां देरि मानो ब मंत्री फायदा आं चैलेंज वाच रिदे मानो मान्य साबो बिन कक बैरनाय कारण आ मंत्री वानसान थानबां सबई दनखाय अब नां नुंगिया मंत्री रिजांमा बायसे अरो साबो बांग्रा देंगामु बत बांग्रा तांगे भूटानिंगे बांग्रा फारजागो बहाय आंगेन सिरि खाइप्रु बसाका ईद बाय तक दिबिन बांग्रा हाइचे ईद बाय तक सुबुय बांग्रा किसा हासेरि दि माने मामा मामा नुंगि म खगे सं खाइए शेष पर्यন্ত तामंखा आईपीएफ दिनो नुं तुयेन सिरि खाइते दि जानो अटैक करिकांगो तो सिवाय जे अटैक खाइना जरा मानै खारथा गारने बरो बहा कसां कसां थांगे सा नंगे आसुगि साइदोगा बबा खाइजंनै तामति कक साकाइते ताक बनोगे जों खाइमिया दबा मनसुंगो खाइमानो आं नमा साका बनो अटैक ताखै बांग्रा हाइन होइस्रेप थांनाय दुनियानि हिसाब करि बंनि आरे शुक्ला चरण निजे काबो बबो सिबलाइते किन्तु शुक्ला चरण ना काम बसाया हामिया बसाया नर कয়েকদিন आगे नुकना शुक्ला चरण एकजन मंत्री बस साव रोमान स्क्रिप्ट जोंबो दाबि खाय आरे नों एकजन मंत्री नोंबा मंत्रीनि काम तामबा हे अमक खायदि अमक खायदि मंत्री केबो रोमान स्क्रिप्ट चालू खायसिरि हिन साना कगले बस दाबि खायतो आरो दाबि खायनाबो के मंत्री नांगिया फायदि जोंहाय नंखर फायदि मुसुखि तुंरमबै दैमा पारतां देहायचे मुसुखि तुं जय थांगाय नों कसक थांनाय हायचे हा आ मुसुखि तुंरमबै दै पारनाय रक समरक हायचे